गिबियावनो मानगोनां मिडिया नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय। नैथियावहाय बे कलबारि हालामाव नुजाफैनाय बर' रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावनाय थाबाय। आंखौ दिनै वेलकाम हम सेरिमनियावहाय एसेबां लोमलोमै फैनानै दुखु खस्थ'जों बरायफैदों। जोंनि दुखु खस्थ'आथ' बिदिनोसै। जेब्ला जों आफादाव थांदोंमोन, आफादनि थांखिखौ लानानै बे समनिफ्रायनो जोंनि दुखु खस्थ'आ जागायजेनदोंमोन। दुखु खस्थ'खौ लानानै जों बेसेबांबा हाग्रा बंग्रा सवाइ लेवार बेरलाव जिबौ बेफोरनो जोंनि लोगो होननानै हाग्रा बंग्रायानो जोंनि लोगो साननानै जोङो नैबे 17 बोसोरखौ जों बारबोबाय। जों माने आंनि जिउआवहाय बारबोबाय 17 बोसोरखौहाय। 17 बोसोर आं सोमावसारबोबाय एनडिपिनि सासे सोद्रोमा जानानै। बेयावनो आङो आफादा मोनथाम भेक्सिन जानायनि उनावहाय थांनाय 2012निफ्राय फाइनेन्स सेक्रेटारि हिसाबै गायसनजाबोदों एनडिपिएसनि जानानैहाय। दा फैयै फैयै दासिमबो आंनि फाइनेन्स सेक्रेटारियावनो थांनाय आरो 27 जानुवारियावहाय बर' एकर्डआबो जानानै थांबाय। दा फैयै फैयै आङो गावनि आंगो गामियाव नुफैदों, जोबोद गोजोननाय मोन्दों। आंनि थांनाय 17 बोसोरनि दुखु खस्थ'खौ आं बावगारजोबदों आरो रायजो राजानो जों मा लाबोनानै होफैनो हादों बेखौ रायजो राजाफ्रानो इयुननि फिथाइखौ मोनजागोन आरो इयुननि फिथाइयानो रायजो राजानि फिथाइ। बेयाव आंनिल' सुखु गोजोन नङा, गासै रायजो राजानि थाखायनो आं गोजोननाय मोन्दों। जों दे 34 बोसोर सोमावसारबोनानैहाय बर'नि थामथि गोरोबथाखौ जों सुफुंनानै होफैनो हादों। बिनि गेजेरावहाय गोबां मानसियाहाय दुखु खस्थ' मोन्दों जानांगौ। सोरबाया बुजाजों जिनाहारि खालामजादों, नोरजिया खालामजालांदों, सोरबाया गोमानानै दङ, सोरबाया बुख्रेबजादों, सोरबाया जिउ खोमानांबाय। बे हालामनि जानानै आङो गासै बर' हारिनि बा बर' हारिखौनो आं खावलायनो सानो बे हालामनि जोंनि मुङावहाय सोरबा बुख्रेबजानाय, सुथुरनि मुङै फाव फान्दाय जानानै गोमानांनाय, बिनि थाखाय आं गासै बर' रायजो राजानिसिम निमाहा बियो। दे बबे हादोराव थानानै सोमावसारबोदोंमोन? आं गिबियावनो बांलादेशआव थांदोंमोन 2 बोसोर खावसे बांलादेशनिफ्राय फैनानै, आरो आं 10 बोसोर म्यानमाराव थायो। नोंथाङा बे समाव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गामियाव मा लुगैदों नोंथाङा ओरैनो गामि जौगानायनि मुङाव? बेखौथ' गासै बर' समाजानो मिथिगौ जे जायगायावहाय एनडिपिआ थानानै सोमावसारबोदोंमोन। जिहेथु एनडिपिआनो बे गोरोबथाखौ बानायबाय, बिदि हिसाबै आं जोंनि बे बेकवार्ड जायगायाव एनडिपिआ जा जायगायाव थाबोदोंमोन, गोबां बेकवार्ड जायगा दं एनडिपि थानायफोराहाय, बेफोर जायगायाव आं स्पेसियेलि डेभेलपमेन्ट जाजानायखौ लुबैदों। गभर्नमेन्टनि फारसे खावलायनो सानदों आंनिफ्राय। दिनैनि हाबाफारियाव जि बिदाय आरो बिबाथा बिथांमोना फैगोन होनना बुंदोंमोन। बिथांमोना मोनसे खामानि इमारजेन्सि ओंखारदों, क'क्राझाराव थांनो गोनां जादों, बिनि थाखायनो जोंजों लोगोसे नुजाफैनायासै। लामा ससेनिफ्रायनो गिदिंना थांनो गोनां जाबाय बिथांमोनाहाय। गिबियावनो आङो बड'लेण्ड खौरां SM निउस आरो महिलारि वाइड एंगल गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै कलबारि गामियाव जि थांनाय 27 जानुवारियाव जि मोनसे बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर जालांबाय। एनडिएफबि, आबसु जयेन्टलि माखासे बर'नि सोमावसारारि आफादफोरनि दैदेननायाव भारत सरकार आरो आसाम सरकारजों गोरोबथा मोनसे खालामबाय जे बिटिआर। बे बिटिआर गोरोबथा खालामनाय मोनसे हानजा एनडिपिएसनि बिथांमोना दिनै कलबारि समाजाव बरायजानो फैदोंमोन। बे बरायजानो फैनायाव जोंबो खोला बिजनि दख'रा हिसाबै जों बिथांमोनखौ बरायनो मोननानै जोङो दख'रा आफादनिफ्राय गोजोननायखौ मोन्दों। मानोना थांनाय गोलाव समनि बर'फोरनि जि सोमावसारबोबाय थानाय जि आलादा रायजो, बे आलादा रायजोनिनो जि मोनसे गोरोबथा बिटिआर, बे गोरोबथाया थांनाय 27 जानुवारियाव जानानै थांदों। बेयाव जोङो बिथांमोननि जे बिथांमोनाबो जे जोंजों फैफानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों बाहागो लाफानानै जे मोनसे गोरोबथाखौ खालामबाय, बिथांमोननिसिम आङो दिनैनि जे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावदों। दा जोङो जि मोनसे बर'फोरनि जे थामथि गोरोबथा बिटिआर खालामबाय, बे बिटिआर गोरोबथा खालामनायनि गेजेरजों जोङो सानदों, दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों सानदों, दा बे गोरोबथानि गेजेरजोंनो जोङो बर' माहारिनि गांनाय उखैनाय राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जों जौगाहोनो हागोन होननानै जों सानदों। दा बे जि मोनसे गोरोबथा, बेनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि गासैबो गांनाय उखैनाया जाहाथे सुफुंजायो आरो बे गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय जोंनो दिनै माखासे मोजां सामलायगिरिनि गोनांथि जागोन। दा बे मोजां सामलायगिरिनि गोनांथि जायोब्ला जोङो सम लानानै जोंनि सामलायगिरि बिथांमोनखौ जाहाथे रायजो राजा बिथांमोना मोजां गाव गावनि गोसोजों बिबेकजों सानलायनानै सिलेक्ट खालामलायनानै जे बिटिआरनि जि फिथाइ, बे फिथाइखौ
रायजो राजाफोरा जाहाथे मोनफुंनो हायो आं बेखौनो रायजो राजा बिथांमोननिसिम जाहाथे फैबाय थानाय समाव रायजो राजा बिथांमोना सजाग जायो बेखौ आङो दिनैनि नैबे निउसनि गेजेरजों खावलायनो नागिरदों जाहाथे उन समाव जाहाथे थांनाय जे गोलाव बिटिसि एकर्डनिफ्राय जे 17 बोसोर समाव जिखिनि जोंनि गेजेराव माखासे बिटिसिनि गेजेराव माखासे जाख्ल'नाय बायदिसिना जालांबाय दा नैबे गोरोबथायाव जिखिनि फिथाइ मोनगोन बे फिथाइखौ जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफोरा मोजाङै मोजां मोनफुंनो हायो बे मोनफुंनायनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना मैखोमै गाव गावनि साननायखौ बाहायलायो आं बेखौनो खावलायनो नागिरदों रायजो राजा बिथांमोननिसिम NDBSनि बेवहाय दैदेनगिरि हिसाबै सोर नुजाथिफैदों NDBSनि हिसाबै बिथांमोना दिनै बिआर फेरेंगा जेनेरेल सेक्रेटारि संबिजिरनि बिथांमोन आरो बिथांजों लोगोसे 10 सोद्रोमाफोरा बाहागो लाफैदों दिनैनि जि बरायनाय हाबाफारियाव बेखिनियानो बेवहाय मा हाबाफारि लानाय जादों नोंथांमोना बेयावथ' दिनैहाय जोङो बांद्राय हाबाफारि लाजायाखै मानो होनोब्ला दिनै कलबारि समाज जा बिथांमोनखौ लेंहरनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय नैबे कलबारि गामिया ओरैबायदि मोनसे गामिमोन जाय गामियानोखि NDBनि थाखाय गोबां सम माखासे दुखु खस्थ' सैनांदों दा बे दुखु खस्थ' सैनांनायनि गेजेराव जों नैबे कलबारि गामिनिफ्राय जोङो 9 NDB जोंनि गेजेराव दंमोन आरो बिनिनो 3 दिनैसिमबो जेलाव दं आरो सासे बिनि गेजेरावनो मुंख्लं जालांबाय दा बिथांमोननि गोसोखांथियावनो जोङो दिनै बिथांमोनखौ जिथु नैबे कलबारि गामिया जिथु NDBनि थाखाय मुंदांखा बा आसामनि बिथोरावनो नामदांखा होननानै बुङोब्लाबो जेबो गोरोन्थि जानाय नङा बायदि मोनदों जों दा बेनिखायनो जोङो दिनै बिथांमोनखौ लिंहरनानै जोङो बरायनाय मोनसे हाबाफारिखौ जों लादों मानोना थांनाय 27 जानुवारियाव जि मोनसे गोरोबथा जालांबाय बे गोरोबथायाव बिथांमोनाबो जाहाथे बिथांमोनाबो जिथुके मुंसायगिरि हिसाबै दंमोन दा बेनिखायनो जों बिथांमोनखौ जोङो गोसोखांनानै दिनैहाय जों बिथांमोनखौ कलबारि गामिया लिंहरनानै बिथांमोनखौ बरायदों।